Bordolane. Yes, Chennai airport. बै नुहुरनाया जाहैबाय डमेस्टिक फ्लाइट नि थाखाय ओमफ्राय नैबे जाहैबाय मा होनो इन्टारनेशनेल ओमफ्राय नैबे बिल्डिं नुहुरदों ना बे बिल्डिं नुहुरदों बे जाहैबाय चेन्नाइ मेट्र' नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होनांगोन बेयो आं इउटुबाव चेन्नाइआव फैनाया आङो खेबथाम जाबाय खिन्थु बेबायदि माबा फ्लाइटजों फैनाय जाफेराखैमोन दिनैनो आंनि फार्स्ट टाइम लोगोफोर नोंथांमोना उनाव नायबावनो हागोन माबायदि बर्डिं पास जागोन फार्स्ट टाइम फ्लाइट गाखोनायाव माबायदि सिस्टेमेटिकलि थांनांगौ बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिन्थिनो मोनगोन आं लासैनो खोन्थालांगोन आङो दा सिङाव हाबथ'वाखै आं बाहेरायावनो बेरायगासिनो दङ दा हरनि 10टा साराय 10टा जाबाय समबार 14 जुलाइ रबबार मोनाबिलि जोंना गाबोनसो फ्लाइटआ 5टायाव फुंनि 5टायाव समबार जोङो बागड'ग्रासिम माबा फ्लाइ खालामगोन आंजों लोगोआव सासे दंफायो नैबेनिफ्राय फ्लाइटखौ नुहुरो आं दाबो सिङाव हाबाखैना बे बायह्रानिसो गोजौआव नुहुरगोन बे फ्लाइट नोंथांमोना आं उनाव फोरमायसिगोन सिङाव माबायदि पास खालामगोन माबायदि चेकआप जागोन बेनि सोमोन्दै आरोना आंबो एक्सपिरियेन्स गैया अके स' माबायदि चेकिं जागोन सिङाव आंबो एक्सपिरियेन्स गैया नालाय दा नायनोसै भिडिअ लानो मोन ना मोना बेखौबो मिथिया लानो सेस्था खालामगोन आरोना एकदम नायलांबानो जाबाय लोगोफोर ओरैनो जास्ट आं बेखौ एयारपर्टखौनो देखायबाय आरो बायह्रानि Those are cleaning stuff. हर गेजेरबाबो मावखायो सिबस्रांखायो कन्टेनार they are working to make airport clean उन्दुजोब्बाय बयबो गैया जोंना फ्लाइटआनो फुंनि 5टायावसो गैया गोजानथारमोन नालाय जों थानाय जायगाया ओंखायनो थाब फैग्रोबाय एसे माने बहुद आगोल फैदों आरो उन्दुलाजोब्बाय सोरांसेयाव एसे उन्दुदों नायलांदो जेरावबो खस्थ'ल' 12:30 जेरावबो खस्थ' माबे जायगायाव खस्थ' गैयै दंथाय 12:30 AM बे जायगायावसो नागिरनांसिगोन
My flight थैबाबो is खस्थ' दङ नाथाय 5 o'clock थैखांनानैबो tomorrow. गरम तेल में पकौड़ा बनाता है बोले 5:15. फाप मावनायनि Chennai साजा to फाप Bagdogra. गैयिथ' थाखानाय नङा फापआथ' थाखागोन Spice jet. माबा मोनसे बुला थाखागोन I'm getting very tired. थैबाबो सुख गैयाबालाय आरो माथो दंबावो जिबना बेनोसै बिदिनो थांनांसिगोन उफाय गैला I'm just in front of the gate number 1. See? Display. Let me zoom. Where is my flight? Where is it that? Last one. Bagdogra. Last one is my flight. Okay. See? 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 My pillow. Imported pillow. Okay. Spice it. Okay guys.